Hi friends, खुलुमबाय लोगोफोर फानलुनि थारा बासिदो फानलुखौ देनो लांनो नागिरदो दसे सान्दुङाव होबावगोन जों आयं बुरैदों आंदों बासिबाय दङ नै जों बाजैमोननियावसो फैदो आयं बुरैया हारसिं बासिबाय थानायखौ नुनानै आंबो बासिफाबाय आलुआ गन्थंआव हाबदो हासियावनो ओंखारदो खाबाय आयं बुरैया आलु हाबनानै गुजुदो नों लिंहरबा फैया नालाय आलु लेमदो बाजैया दद'खौ नों आथिं जाबोबाय दद'खौ दाउ बेदरा दद'आहाय साहा फुदुंदो बाजैया साहा लोंनानै न'आव थांसै लोगोफोर बाजैमोननाव बेरायनो फैदोंमोन आरो जोङो दायोहाय साहा लोंनानै थांसै न'आव लाखादो सियारा बाबु ज' इरागनो थांसै लोगोफोर न'आव जों न'आव सफैबाय नैबे लोगोफोर जोंहानि न'आव गथ' जुरुवा सानैबो बिदा फंबाय जुरुवा जोंहानावनो गेलेनो दोनफैबाय थायो बिमाया अन्थाव नायदो सानैबो मोनसेखौनो सेख'लायो गेलेग्राफोरखौ मोनसेखौनो पसन्द जायो सानैबो टुइन बेबि मा नाम मोनलायो उदांसा आरो बिबुंसा